माथो जायाखैनो खोमा निक्की सना निक्की नोंबो बेदर लांनो फैदो हा जा निक्कीया बेदर लांनो फैदो नै हुरथु जायाखैनो द आंलाय मोनजाथारसिगोन माबा बिजामादै लाहाव थांना थाङालै मानो थाङाखै बिजामादैखौ नायनो फैबायानो थायो आंसो थांबाय थायो बिसोरसो फैयानो अमाया सिलथार ना खासिसो न ओइखौबो देखायना हो खासि नंगौना नङा अमा बुथारबाय हाफुबाय अपारेसन कारताहाय अपारेसन खालामबाय अमाखौ जि टेस्टि जाखागोन ना अमा खासि लकेल कि लकेल केहेरा लकेल हा दिरुङा ओइयाव दोङो ओइयाव बरिया टेस्टि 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 इ काम नाय आरो माथा नाय आरो इयाव बुंहरगासिनो दंखायो बैयाव दिरुं दों फैबार बानबाय लोंग्रा मानसिया लुगैयोलै हामा दा जुदि बि लोंबाना अमा साउन्ड रोङाबानो जो जागोन आं जुदि मानै अमा फानखासिगोन दिनै ना ओमफ्राय दा दुलकुबियावसो लांगोन न टेङा बिलाव जोबाबा टेङा बारियावसो जोबोनो हाबा बैयाव लांलै खिखौ बेयाव मानो गारदों मोनामसिगोन मोजां बेदरबो लाबाय बिबु बिखाबो लाबाय गत्ताय लाबाय थैया हर आरो थैबो नांगोन ना बिबुआव ना थैजों एवजानो गोथाव जागोनथ' इयो लेथा नांगोन नामा दे थाब होलाबाय ओं दा मोनायाव मोनगोन बेदर लाबाय एबार एवैदो मा थाब थाबनो बिबु भान्दारखौ एवग्रोगोन ना मोजांखौ एवनो बिबु भान्दार इथिनो आरोलाय मा बेदर लाबोबाय आङो बेदर लाबोबाय नै एवनानै जाहैनोसै दिनै जेबो खामानि गैया लोगोफोर बेरायनो थांलायगोन दा दसे बिबुखौ भान्दारखौ हागासिनो दा एवना जानोसै थाब थाब संदो दे आयाबो इथिं जाहा बयलार गोदागासिनो बेसेबां बेदर जागोन आयो बिथिं बयलार गोदागासिनो थैयागौमानि नमरात লাগি খাব লাগে मरिले खाबो नापाम मरिले খাব नापाय आया बेलसनोसै फाय नोंखो आयो मानो गाबखो सना मानो गाबखो इथि नालाय आयो सना बोराय टेङा बिल कन्ट्रलाव डकुमेन्टस होनानै फैबाय फिसाजो गोदोरानो नाम गैयामोन जोंहा आइजों फिसाजो गोदोरजों दासो जमा होदो डकुमेन्टस फैयै फैयै लारि लारि हाबबोगासिनो गामि गामि मैथा खाना लांनिसै दिनैबा हले कयलार बुथारनानै दोनखादो बेदर मैथाजोंसो जानो लुगैबाय बेसां आलु दालि जाबावनो मैथाजों बेदर जाबा जागोन जानो हो आं मोनजाफेराखै बेदरजों गोखै दिनै जानाय नायनोसै मादि जायो मैथा मैथायानो लाव मुराथार नागिर नागिरसो खादो मेस्ता टेङा सिङি आছো আমি আজি টেঙা খাব মন গৈছো কিমান আলু দালি খাম আৰু ন আমনি লাগি গৈছে मेस्तायाबो नागिरबाबो बोसोरसेयावसो बाथिसे जागोन खोमा
आयु बिजौआनो गैथारा गावदाङालाय बेसेबां मोनखो सोनाब फारायाव ना सारदो मागुर ना मोनसोदो मालाय मेचिनजों सारदो नाला नाला मैथा बारियाव मैथा खादो मा नागिरदों नानि गोखा गोखै खादों ना खिनो जागा नागिरदों बा बेखिनिखौ बुङासै आरो सुमिया लेवार बादोंलाय नानि लेवार बागोन ना बादों बायखानायाव फिनानै लाखानानि नङाबाला जों गामियाव लेवार गोजाथार गावदां बेसां मोनखो आं माथो मोनथाराखै जाबायदां बांद्रायबाबो गोथाव जायाना नै लोगोफोर मैथा खानाया जोंनिया साथाम मानि खादो दाबो बुरजाखौनो मोनाखै गावदा बेसे मोनखो नोंनो बांसिन मोनबाय आंना आखायाबो फारसे बन्द जाबाय नालाय ओइ माया एसां बरिया बिबार नुदों आङो बबेयाव ओइ निला निलाया थौदो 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 मैथा खाखांबाय जोङो दा न'आव थांनोसै एबार बिराद हाग्रा बारिखा मैथा बागानाबो नै फुख्रियाव नाया जि गोदोर गोदोर दंखायो कन्ट्रलाव थांना फैबाय फिसाजो गोदोरनि नाम गैयामोन आइनि नाम गैयामोन कन्ट्रलाव बिसोरनि थाखाय नाम सोनो थाखाय आधार कार्ड डकुमेन्टस जमा हैदोंमोन आरो टाउनावबो सासे प्रेगनेन्ट आल्ट्रासाउन्ड पेसेन्ट आल्ट्रासाउन्ड खालामनानै लाबोबाय बिनिफ्राय गामिथिं फैनानै बयनिबो न' हाबबोबाय मैथा नागिरनानै मैथाखौ मोनबाय जों दा नै जोंहानि मालिकनि बिदा गोदोर लाहानि न' हासबेन्डनि बिदा गोदोर लाहानि न' एबार न'आव थांसिगोन नैबे जोंहा आफि बिहामजो ओमफ्राय नै बिहामजोनि फिसौफोरा आरोबाव नै जोंहा आब' इयो बिजावजालि आंनि आब' गोदोर इ आरो बिहामजो देरसिन बिसानि एकदम बयनिस्रायबो लावसिन देरसिन ओंखायनो नामाबो एसे लावगिबो नामा इसान ओमफ्राय सासेनिया डिप'जिट जाबाय मैथाया जाबाय दाखालिनो फैदो साहा लोंबाय थाला दासो लोंबोदो फुदुंखानायब्लाबो आं लोङो ओरैसै रायखसथारालाय आङो साहानि बिमा